लोगोफोर दासान्दि मोनसे भाइराल भिडिअ लोगोफोर सोलिगासिनो दं। बे मानसिया नंमारगोना नंमारा बे भाइ हमजानाय जाथाया लोगोफोर। माने नोंगोना खाथियाव नुवाखै नालाय नंमारगोना नाथाय लोगोफोर बैफोरबायदि मानसिफोरा बैफोरबायदि हाबा मावनायफोरा इसोर मा सानदो इसोर मा गाज्रि खामानिखौसो मोजां मोनो नामा? इसोर खस्थ' खालामनानै इसोर मावनो बायो खामानिखौ मस्त' हटेलाव इदि माबा खालामनानैसो इसोर फैसा खामायगासिनो गोरलैयै। बेबो गाज्रि खामानिजोंसो फैसा खामायगासिनो। आखाइ आथिं दं खामानियाव मोजां खामानि माव इखो बायो। दा लोगोफोर माने इदि दानि खायसे हिनजावफोरा गाज्रि खामानिजोंसो थांनो नागिरो बांसिन मोजां खामानिखौ मावनो बायो गोरा नालाय। इयाव आरो हरसेयावनो बहुत फैसा खामायनो हायो ना लोगोफोर। आरो हमजाबायबो आरो लोगोफोर बे मानसिया नंगौना नङा बिजे मिक्स नंगौना नङा बे मानसिजों आरो बे भिडिअजों नोंथांमोना निश्चय बुजि मोनदो जायफोरा मिथिदो बे गामि खाथिनि मानसि। नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर बे मानसिया नंगौना नङा आरो नंगौबा बिदि मानसिखौ मा डिसिसन लानांगो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर। आरो जायफोरा मिथिदो नोंथांमोनाबो कमेन्टआव खोन्थाहर बे मानसिया नंगौना नङा। दा भाइराल जागासिनो लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो लोगोफोर।